खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बर' गोरोबथा मावफुंनायाव गोबाव जानायखौ लानानै एबसुआ मिरु नखर नेहाथारिखौ लोगो हमदों। दाबिफोरखौ सुफुङाब्ला सुबुं सोमावसारनायनि हुमखि होदों। एबसुआ मिरुखौ बर' गोरोबथा मावफुंनायखौ गोख्रै खालामनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया बुधबाराव गोदान दिल्लीयाव मिरु आफादनि नखर नेहाथारि गबिन्द महनखौ लोगो हमनानै 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि गाहाय बाहागोफोरखौ मावफुंनायाव गोबाव जानायखौ गोथौयै दुखु फोरमायो। एबसुआ बुंदों दि मिरु नखर मन्त्रि अमित शाहया संसदनि दानि मौसुमि जथुम्मायाव 125थि संबिजिरारि सोदांनाय लाबोनो खोथा होदों। खावसेनि बांसिन जथुम्माया सिगांनिफ्रायनो जोबखानायलाय सोदांनाया दासिमबो थिसनजायाखै, जायनि जाहोनाव बर' हान्जाफोरनि गेजेराव गोथौ दुखु मोननाय सोमजिहोदों। थान्दै हान्जाया कार्बि आंलंआव बर'फोरनो शेड्युल ट्राइब हिल्स बिमुं होनाय आरो रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएफबि दैदेनगिरिफोरनि बेरेखायै दायगोनां गसरफोरखौ बोखारफिननो दाबि खालामदों। जुदि मिरुआ गोख्रै खामानि मावाब्ला एबसुआ बे बोसोरनि जोबनायाव सुबुंखान्थियारि हेंथा दिन्थिफुंनायनि हुमखि होदों। नैथि खौराङाव दङ कक्राझारनि थाखाय जेबो कच फेक्टरिनि बिथांखि लानाय जायाखै, रेल मन्थ्रिया बुंदों। मिरु रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ रोखा खालामदों दि बड'लेण्ड गोरोबथानि सिङाव आसामनि कक्राझाराव रेलवे कच कारखाना गायसननायनि गोख्रै जेबो सानथांखि गैया। बुधबाराव लकसभायाव बड'लेण्डनि एमपि जयन्त बसुमतारीनि मोनसे सोंथिनि फिननायाव मन्थ्रिया बुङो दि भारतारि रेलवेनि थाखानाय आरो सानथांखि लानाय इउनिटफोरा रलिं स्टकनि थाखाय दानि आरो इयुननि खाथि-खालानि दाबिफोरखौ आबुं खालामनो थाखाय थोजासे। बबेखानि वैष्णवआ सदननो फोरमायदों दि कक्राझार जिल्लानि बासबारियाव 256.36 कौटि रां खरसाजों मोनसे वेगन पिरियडिक अभारहालिं मावबादाखौ गनायथि होनाय जादों। बिथाङा बुंबावदों दि कच कारखानाफोरा हायुंआरि गोनांथिनि सायाव बिथा खालामनानै गनायथि होजादों आरो आथिखालाव कक्राझारनि थाखाय जेबो गोदान सुबिदानि बिथांखि लानाय जायाखै। गनायथि होजानाय मावबादाया ओनसोलारि जौगानायाव हेफाजाब होगोन आरो साख्रिनि खाबुफोर सोरजिगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ बिजेपिआ काउन्सिल बिसायख'थिनि सिगां बड'लेण्डनि सायाव नोजोर होनायखौ गोख्रोंसिन खालामदों। गिबि मन्थ्रिया खौसेयै जौगानायनि समायखिरा लायो। गिबि मन्थ्रि सिएम शर्माया कक्राझाराव बिजेपिनि फोसावदिंनायखौ दैदेनदों, गोजोन आरो हारिसाफोरनि मोनथायनि सायाव नोजोर होदों। बिटिसि बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो सिएम शर्माया बृहस्पतिबाराव कक्राझाराव मोनसे गोख्रों फोसावदिंनाय जागायदोंमोन। बिजेपिनि विजय संकल्प यात्रानि सिङाव मोननै मैखोम रेलिफोरखौ बिबुंथि होदों। दतमा बियाबनि रामफल बिलआव बिबुंथि होनानै शर्माया बिटिआरआव गोजोन आरो खौसेथि जौगानायनि थाखाय बिजेपिनि रादाय होनायनि सायाव गोसो होदों। बिथाङा गोबां नायगिरिफोरनो फोरमायो, बिटिआरआव गोजोन गायसननायनि उननिफ्रायनो जोंनि सोरखारा गासैबो हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। दोलोनि थाथायखौ रोखा खालामनानै सिएम शर्माया बुंदों दि बिजेपिआ कंग्रेसखौ गावनि गुदि बेरेखा महरै नायो, ओनसोलारि बिटिआर दोलोफोरखौ नङा। बेवहाय जोंहा रावबो सुथुर गैया। जों बिसायख'थियाव अननाय आरो सनमानजों बाहागो लागोन। बिथाङा बेखौबो फोसावदों दि बिजेपिआ 21 आगस्तआव बिसायख'थि गेलेनो गोसो जानाय बिटिसि मासिफोरनि अनजिमाखौ फोरमायगोन, जाय गोरोबथा आरो मावखान्थिफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ होनना सान्नाय जादों। बिजेपिनि एमपि दिलीप शइकियानि बिबुंथिखौ लानानै बावैसो जालांनाय दान्थे-बिदान्थेखौ नोजोर होनानै सिएम शर्माया रायजो-राजानो खोथा होदों दि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनि मोनथायखौ रैखाथि होनाय जागोन। बिथाङा रोखा खालामदों, जों हारिसा आरो थागिबि हारिफोरनि मोनथायनि थाखाय बावसोमनाय। उनाव सिएम शर्माया फकिराग्रामनि पुरानि बाजार गेलेग्रा फोथाराव गुबुन मोनसे गोसो गुदुं रेलियाव बिबुंथि लाखियो, जेराव बिथाङा थागिरिफोर आरो मददगिरिफोरनिफ्राय गोसो गोथारै बरायदों। ब्रैथि खौराङाव दङ बिपिएफ इउपिपिएलनि गोरोबथाया दाबो जाथावना नामा? बुंथिगिरि बिस्वजित दैमारि। बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जाथावना गोरोबथाखौ लानानै बांबोनाय सानखांनायनि गेजेराव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुधबारखालि बेबादि लाहार-फाहारनि सम्भाबना सायाव सन्देह खालामदों।
BPFआ फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय सा 22 बिजाथिफोरखौ फोसावखाबाय। बेनिखायनो बे समाव एबसुजों दैदेनजानाय खौसेथि सावरायनायनि थांखिया मा? दैमारिया सोंदोंमोन। बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव बिबुंथि होनानै बिथाङा ओनसोलाव गोजोनखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (NDFB) आरो बेनि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ मान होयो। रन्जन दैमारिनि थाखायनो बिटिआर गोरोबथाया जादोंमोन। गुबै बिमुंआ बिथां आरो NDFBनो थाङो। बिथाङा सरासनस्रा सोरखारनि बुंफुरलुनिफ्राय गुबुन मोनसे नुथाय होननानै बुंदों। बेजों लोगोसे बिटिआरआव जौगानाय लाबोनायनि थाखाय दैमारिया राम आरो बिजेपिखौ बाख्नायदों। बिजेपिनि जौगाखां खान्थिफोरा दोरोङारि बर' मिरुआरि राजखान्थिनि गोहोमखौ बाङाइ खालामबाय होनना बिथाङा बुंदों। बिथाङा जुदि खाबु होयो अब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दैदेननो थियारि होननानैबो फोरमायो। जुदि आंनि दोलोआ लुबैयो अब्ला आं बिटिसि CMनि बिफाव लानो साखाफारा, दैमारिया बुंदों। बाथि खौराङाव दङ बिजेपिआ कंग्रेसखौ 6थि फारिलाइ ओनसोलफोराव थागिबि मुलाम्फाफोरनि बेरेखायै फाव फान्दायनायनि दाय होदों। बिजेपिआ गौरब गगैनि सायाव 6थि फारियाव थागिबि हारिफोरखौ नंखाय लामाजों दैदेननायनि दाय होदों। बिजेपिनि बुंथिगिरि किशोर उपाध्यायआ एपिसिसिनि आफादगिरि आरो कंग्रेस दैदेनगिरि गौरब गगैखौ 6थि फारिलाइनि सिङाव थानाय ओनसोलफोराव थागिबि हारिफोरनि मुलाम्फानि बेरेखायै खामानि मावनायनि दाय होदों। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव उपाध्यायआ बुंदों दि गगैनि बावैसो बिबुंथिफोरा 6थि फारिलाइनि बिथांनि बुजिनाय आरो हारिसाफोरनि मोनथायनि फारसे बिथांनि बावसोमनायाव गोनांथार सन्देह खालामदों। गौरब गगैनि 6थि फारिलाइनि बुजिनायनि सायाव रायजो-राजानि सन्देहआ बांगासिनो दं। बिथांनि मावनायफोरा हारिसायारि हारिफोरखौ नंखाय लामायाव लांनाय बायदि नुयो, बिथाङा बुंदोंमोन। उपाध्यायआ दाबि खालामदों दि गगैनि दैदेननायाव कंग्रेस दोलोआ बै आदबफोरखौ फिन सोरजिनो नाजागासिनो दं जाय सिगाङाव 2008 आरो 2012 मायथाइयाव गावनि खुंथायनि समाव दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन। उपाध्यायआ बुंबावदों दि CM शर्मानि दैदेननायाव बिजेपि सोरखारनि सिङाव गोजोन आरो जौगाखांनाया गासै समावनो फैफिनबाय। बिथाङा बानस'दोंमोन दि आसामनि थागिरिफोरा बिसोरखौ बोखावनो आरो सिगांनि राजखान्थियारि हुदाफोराव थांफिननो नाजानायखौ नेवसिगोन। 6थि खौराङाव दङ मन्त्रि अशोक सिंघाल आरो गिबि मन्त्रि शर्माया कक्राझाराव बिजेपिनि विजय संकल्प हाबाफारिखौ दैदेनगासिनो दं। बिटिसि बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो बिजेपिनि गागि दैदेनगिरि आसाम केबिनेट मिनिस्टार अशोक सिंघालआ विजय संकल्प सभानि समाव दोलोनि मावथिफोरखौ थुलुंगा होनो आरो रायजो-राजाफोरजों रायज्लायनो थाखाय बृहस्पतिबाराव कक्राझार दावबायहैदों। दतमा आरो फकिराग्रामाव गोबां सुबुं थुबुर जानाय नुनो मोन्दोंमोन, जेराव सुबुंफोरा बिजेपिनि फारसे गोख्रों मदद दिन्थिदों। होंगो-दोंगोखौ बिबुंथि होनानै मन्त्रि सिंघालआ बुङो, बिटिआरनि सुबुंफोरा दा बिजेपिनि दैदेननायखौ फोथायदों। सिंघालआ गोजोन, रैखाथि आरो जौगाथायनि थाखाय दोलोनि खामानिनि सायाव नोजोर होनायजों लोगोसे बिटिआरनि थाखाय बिजेपि, बिजेपिनि थाखाय बिटिआर मोन्थोरफोरा गासै जायगाफोराव रिंखांदोंमोन। बिथाङा बुंबावदों दि रायजो-राजानि फिनजाथाया रामनि दैदेननाय आरो बिजेपिनि बयखौबो लाफानाय, जौगाथाय मिरु खुंथायनि सायाव फोथायनायखौ दिन्थियो। 7थि खौराङाव दङ बिटिआरआव देरहानायखौ नोजोर होदों बिजेपिनि मेगन। उदालगुरियाव गिबि मन्थ्रिनि दावबायनायनि सिगां थियारिखौ नायबिजिरदों आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिका। पीयूष हाजरिकाया गिबि मन्थ्रिनि दावबायनायनि सिगां उदालगुरियाव बिटिसि बिसायख'थिनि थियारिफोरखौ रिभिउ खालामदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां राजखान्थियारि हाबाफारिया गोख्रोंसिन जानायजों लोगोसे उदालगुरिनि गार्जियान मन्थ्रि आरो बिजेपिनि गागि दैदेनगिरि पीयूष हाजरिकाया बृहस्पतिबाराव जिल्लानि गाहाय ओनसोलफोराव बिसायख'थिनि थियारिफोरखौ मोजाङै नायबिजिरो। बे दावबायनाया सुक्रुबारखालि गिबि मन्थ्रि रामनि थिखानाय दावबायनायनि सिगां फैदों, जेराव बिथाङा गोनांथार बिसायख'थिनि सिगां दोलोनि मावथिफोरखौ गोहो होनायनि थांखिजों मोनथाम गाहाय बिजेपि मावथिफोरनि जथुम्माखौ बिबुंथि होगोन। हाजरिकाया लाहार-फाहारखौ नायदिंनो आरो जायगानि बिजेपि मावथिफोरखौ लोगो हमनो थाखाय खैराबारि, भेरगाव आरो ननाय सेरफां मण्डलफोरखौ दावबायहैदों। 8थि खौराङाव दङ 14 साननि गेजेराव आसामाव भारतारि पस्टेल सिबिथाया हेंथा सोमजिदों। भारतारि डाक सिबिथाया 14 सानसोनिफ्रायनो आसामनि मोनफ्रोमबो खनायाव खामानि गैयै जानानै दं। भारत सोरखारा गासै भारतआव डाक सिबिथाय खान्थियाव गोदान सफ्टवेयारखौ आपडेट खालामनो थाखाय गोदानथार खामानिखौ मावफुंदों।
बेनि थाखाय भारतारि डाक सिबिथाय खान्थियाव गोदान सफ्टवेयार IT 2.0 खौ सिगांनिफ्रायनो आपडेट खालामखाबाय। नाथाय बे सफ्टवेयारखौ आपडेट खालामनायनि उनाव 24 जुलाइनिफ्राय आसामनि मोनफ्रोमबो खनायाव पस्टेल सिबिथाया खामानि गैयै जानानै दं। 24 जुलाइनिफ्राय IT 2.0 सफ्टवेयारखौ आपडेट खालामनायनि उनाव गले गले सार्भार गैयैनि जेंनानि थाखाय पस्ट अफिसफोराव जेबो नेम बायदियै खामानि मावनाय जायाखै, जायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोरा गोबां दुखु खस्थ' सहायनांनो गोनां जायो। 24 जुलाइनिफ्राय खहा जालांनायफोरा मेल सिबिथाय, बेंकिं सिबिथाय आरो बीमा सिबिथायफोरजों लोगोसे भारतारि डाक मावमिनाव मोनफ्रोमबो सिबिथाय मोननायाव गोब्राब जादों। बायगिरिफोरा जुनियायै जुजिगासिनो जेब्ला बिसोरो गावसोरनि जमा रांखौ दिहुननो थाङो। जुदि बिसोरो पस्ट अफिसनि पस्ट मास्टारफोरनिफ्राय बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैयो, अब्ला बिसोरो बेखौ सुस्रांनायनि जेबो राहा दिन्थिनो हायाखै, बेखौ बुंनायनि अनगा जेबो सार्भार गैया, लिंक गैया। डाक बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा भारतारि डाक सिबिथायनि आथिखालनि गाज्रि जानायाव जेबो गोसो होनाय नुनो मोना, जाय गोदान सफ्टवेयारखौ आपडेट खालामजासिम मोजाङै सोलिगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि आसामनि गुबुन बाहागोफोर बायदि बिश्वनाथ जिल्लायाव गं 17 दालाय पस्ट मावख' आरो गं 85 दालाय पस्ट अफिसफोरा थांनाय 14 साननिफ्राय नेम बायदियै सोलियाखै। माब्लाबा माब्लाबा सार्भारआ खावसे घन्टानि थाखाय फैयो, नाथाय सार्भारआ साननै एबा सानथामनि थाखाय दिसेबल जायो। गोदान सफ्टवेयार फज'नानै भारतारि डाक सिबिथाय खान्थिखौ सिगांनिख्रुइ गोख्रैसिन आरो गोख्रोंसिन खालामनायनि राहाया आथिखालाव बयनिबो थाखाय मोनसे खारखाना जाबाय। बे बिथिङाव बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा मा राहा लायो, बेयो मख'जाथाव जाबाय। गुथि खौराङाव दङ मन्त्रि रनज पेगुआ पर्बतझरायाव फरायसालि लुनाय खामानिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। रायजोनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ पर्बतझरा टिपकाइ गोजौसिन गेजेर फरायसालियाव लुफुंजानो गोनां 2 थाला न' लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बड'लेण्ड जिल्लानि पर्बतझरा बिधानसभा बियाबनि टिपकाइ गोजौसिन गेजेर फरायसालियाव 7,50 लाख रां खरसा खालामनाय गं 2 थाला फरायसालिनि न' लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो। मन्थ्रिजों लोगोसे बारग' आयेन दागिरि आरो बर' हारिसा जौगाखां निगमनि लेङाइ आफादगिरि मुस्रि बनेन्द्र कुमार मुसाहारि, बारग' आयेन दागिरि आरो आसाम सोरखारनि बायनाय आरो फाननाय निगमनि मासिगिरि अशक कुमार सिंघुजों लोगोसे गोबां गुबुन गेदेमा सुबुंफोरबो दंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।